बे जोंनि लोखि फुजा होनाया जाबाय कैलाजुलि दुबदुबि एरियानि गेजेराव थानाय नैबे दा दाउखुमै सेन्टार नैबे जोंनिया कैलाजुलि एरिया खुङो जोङो। थांनाय बोसोरनिफ्राय खुंदों, ओमफ्राय नै देग्लाय खुंदों, बोसोरनै जाबाय। जों माने गाजा गोमजायैनो खुंदों। गोदानसो नालाय जों बारा मोजां रोंजोबाखै, दा देलायनाय मानाय जेनेबा साजायनाय दखानफोरबो मोजां हाजोबथ'वाखै, लासैनो जालांगोन सानदों जों। बेनिखायनो जों मन्दिरफोरखौ मोजां साजायथ'नो हायाखै, लासैनो साजायलांगोन जों। आरो गोदोनिफ्राय बावबोबाय थानाय बे लोखि बिमाखौ जों दा बेनिखायनो गारनो हायाखै, जों फालिगासिनो दं गोसो गोथारै। मानो होनबा गासैबो गथ' गथाया जाहाथे बेयावनो गाजा गोमजायै जोंनि बर' हारिनि लोखि बिमा माइनाव होननानै जों मानिदों। जोंनि दाउखुमै सेन्टारनि दिनै नैबे जिथुनाखि जोंनि माइनाव फुजा खुंनाया देग्लाय नैथि खेब जानानै थांबाय। बेयाव दिनै सेथि हाबाफारियाव जोंहा दिनै माइनाव बिमा फज'नाय आरो गाबोन नैथियाव जोंहा हारिमु बिलिफां आयदा दङ साननै। बेयाव जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो सोरबा गोसो गुदुं मोसाखावरिफोर दङब्ला लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों खावलायहरनाय जाबाय। नोंथांमोना सानबेसे बेखौ? सानथाम, जोंनि खुंनाया सानथाम, दिनै 9, 10, 11 सानथाम खुंगोन जोङो हाबाफारिया जोंना। ओमफ्राय गासै हारिमु आयदा दङ, फिलिम सिलिम दङ। रायजोफोरा लैहोर लैहोर फैनानै जोंनि दाउखुमै सेन्टारखौ हेफाजाब होफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। सोंनायाथ' दा एसे मोजां बाथ्राखौनो सोंदों। जोंनि बेयाव जौ जुवा ओमफ्राय बेबायदि फेग्रा जिरादथ' बाहायनाय जेबो एलाव गैया। सोरबा साइडफोराव होखोमायो नामा, बेफोरखौ जों जोंनि नोजोराव गोलैबा जों खिन्थु एक्सन लानाय जागोन। जोंनि निफ्राय सेन्टार कमिटिनिफ्राय बेफोरबायदि जेबो पारमिसन गैया। आरो लोगोसे जेनेबा दा जोंनिया जायगानि बिराद कथिन ना, बेनिखायनो बे लामायावनो एसे बहायनाय बायदि जाहैबाय। सोरबा फंबाय मोना जुदि बाहेरनिफ्राय लोङै जायै गोसा गावनि सालायग्रा जिथुनाखि बाइक बा गारि बेफोरखौ लासै सालायबानो जों मोजां मोनगोन, आरो जिहेथु जेबो खैफोद आफोद गोलैयै बेबायदि। बेनिफ्राय जोंनि सेन्टारनिफ्रायथ' बेफोरबायदि फेग्रा आरो जौ जुवा जेबो एलाव गैखाया। जाबाय दे।